dam thei tura voina hian chung te le ke ni helai lo kal khom zong zong te min chan pui min ti chak kan du a ikuta kan ro in ha ne lal যাই হোক বেলাই খা খামানিखौ नखा साखानि आथुकुरि ताल साल क्लाइमा हाइके गोबां मा सालरुमै दिनै दादा गथ' अकराखौ गरम गोनां दिनै जदुमोहन जमतिया जदुरमनि महन जदुमोहन जमतिया bo मिया लांमा चौजाखा बनि बागै जों Tripura मोथानि एंगै एदिसि हापांनि एंगै बेलेखै खादुमानि जानांगौ bo खरकसा Tripura सादो फानो मोथांनानि बागै आसायमानि सिमि म लाइनाव तंगै जोंनो गोबां मा लामा फुनुगलांखा बिनि आत्ता शान्ति तंथं नुखुंनि बिहि बसादो बसाला सुख सारकनोबो बरकनो जों बर' खादुमा हायगोन जों खादुयै दङनि सायाव आमति हायबराव बे कथाल खायमानानि खूब कठिननाय Tripura हास्टेव करबुक आमचायो खरकसाथिनि गार्जेन जों गोमाखा अबताय किफिलमानानि मतया जों बेलेखे खा खामो दङ जाय हक मजरावो बिनि फेमिलि मेम्बार्सनो जोंबो खादुयै दङ नरगै बाक्सा हानाय साहरै बिनि आत्ता शान्ति तंथं ताई ओय आमचायनि जत ताखु बुहुरनो जों जतनो खादुयै दङ सावैनो आं अरकनि इसिसा कक्समनि अरन मुथाका